Welcome to back my Raju Donsi YouTube channel. Ang गासैखौबो आंनि Raju Donsi YouTube channel आव गासैखौबो बरायना लाबाय first time. दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव. आङो आंनि दिनैनि गोदान भिडिअआव गासैखौबो आं बरायना लाबाय first time. आं दिनै माने न'आवनो आरो ब्लग मोनसे बानायबाय. नै जोंहा ओरैजाय ओंख्रि गासिनो दे ओंख्रि होगोन एबार एसे खोन्थानोसै आङो. आंनिबो होदो. जोङो दिनै आंनिजों आंजों आरो बे जाहैबाय माने हरनि ओंखाम जादों जोङो मालाबाबो आं जानाय लोंनायनि भिडिअ लाफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम भिडिअ लाबोनो सानदों आङो जोंहा दायो जों रेडि जाबाय ना नों रेडि ना जोङो नै फार्स्टआव बे जाहैबाय कबि खारै सोरबाया जागोन ना जाया आं बेखौ मिथिया खिन्थु जोंहा सम जायो आरो नै जोंना आंनिया जायानो बे जाहैबाय कबि खारै ओमफ्राय नैबे जाहैबाय गुन्द्रुक बे गुन्द्रुक ओमफ्राय नैबे आलुआ जाहैबाय जेनेबा न'आवनो गायनाय आरो आलु फिसा जों एबार बेखौ जानाय नायसै आं खिन्थु सोरबाया माने मोजां मोनगोन ना मोजां मोना ना गोथाव मोनगोन ना गोथाव मोना खिन्थु आं बेखौ मिथिया ओमफ्राय नैबे जाबाय जोंना स्पेसियेल खैजेमा भाजा ओरैबायदि गोथाव खैजेमा खोन्थावलायसै खैजेमाखौ बेयाव खोन्थाब्रा खैजेमाया ओरैबायदि गोथाव जानाय नायसै जानायखौबो एसे खोन्थाबाय थानोसै आङो जानायखौबो एसे खोन्थाबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै माने भिडिअआ जाहैबाय जानाय लोंनायनि आरो नों जाबाय नामा गोथाव नंना नङा गोथाव ना आं खैजेमाखौ टेस्टिं खालामबाय खैजेमायाबो माने ओरैबायदि गोथाव माने बोथोरनि फिथाइ बा बोथोरनि मैगं बोथोरावनो जानांगौ होननानै सोबबो बुंदों बेनिखायनो माने बैसागु बोथोराव माने फ्रायबा मानसिया गोखा गोखै जायो नालाय खैजेमाबो जायो थिग माने जोंहा बिदिनो एडभान्स जों माने जाग्रोबाय आरो जोंना माने मानो होनना बुङोबा हाजो खाथि नालाय जोंना माने हाजोफ्राव बिराद थायो माने खैजेमाया ओंखायनो जों माने गोसो जाबानो हाजोआव लायनो थाङो जोंनिफ्रायथ' आं माने हाजोनि सायैबो सम भिडिअ बानायखाबाय जोंनिफ्राय माने हाजोआ बारा गोजान नङा जोंनिफ्राय खोब जागोन माने 3 किल'मिटार 3 किल'मिटार बा 3.5 किल'मिटारनि गेजेराव आरो जों माने गोसोबानो लायो आरो जाफैयो जोङो खाथि नालाय जोंना ओंखायनो दे थिग आसे बिदिबा जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै जानायखौ एसे खोन्थालांसै आं नोंथांमोननो गोथाव जागोन जाया खिन्थु सोरनिबा थाखायबा भिडिअआ खिन्थु मोजां जागोन जाया आं बेखौ मिथिया थेवबाबो माने आङो भिडिअखौ बानायबाय आरो दायो फार्स्ट टाइम नै जोंहा कबिखौ सोरबाफ्रा आं दहायनो खोन्थाखाबाय खारै जायाबो जानो हागौ खिन्थु जोंहा माने सम खारै जायो आरो दै नैबे जाबाय कबि न'निनो गायनाय कबि बियो आंनि मादि जादों नों गोथाव ना गोथाव आं एबार लुबाय र' कबिखौ लागायग्रोबाय आं खैजेमाया हानायाव जादों माथो खैजेमाखौ खिन्थु जोंना नै थोरसिफ्राबो माने मालायफोरनि बायदि जों इसिबां माबाखौ जाया जोंना नै एकदम सिम्पुल आरो खानाया आरो जों बारा बेलेगफोरनि बायदि माने मस्ला मस्लि इउज खालामा जों एबार जानोसै मा गाबदों खोबसुदों कबि रुनाय ओमफ्राय नैबे खैजेमा भाजा ओमफ्राय नैबे गुन्द्रुक दै गुन्द्रुक गोथावलै गुन्द्रुकआ खिन्थु नेपालिफोरखौसो जों गोदो बुङो माने गुन्द्रुक खवा जात होनना बुङो दा जोंनि बर'फ्रा बिराद जाग्रा जाबाय नै मोजां गुन्द्रुकआबो गोथाव आलु फिसाजों गुन्द्रुकजों खैजेमा भाजा ओमफ्राय कबि खारै बिराद गोथाव जादों माथो नै मोजां गोथाव आनिया मा होनदों कबि खारै जाया होनदों नामा मा जाखो आलौदों हा सोरबाया खिन्थु
कबिखौ बिदि खारै जागोन जाया बेखौ मिथिला खिन्थु जोंहा सम सम जायो आरो गोथाव जायो खिन्थु सोरबाया जाफेरनायाखैबा जानाय नायनो हागोन लोगोफोर माने मा होनो कबिजों खारै बेनिफ्राय गुन्द्रुकजों आलु गुन्द्रुकजों आलु ओमफ्राय खैजिमा भाजा ओरैबायदि जाबाय मोजां सोरबाफोरा जुदि माबा होनदो कबिखौ जुदि खारै जाफेराखैबा जानाय नायनो हागोन ओमफ्राय नैबे गुन्द्रुकआबो जोंहा न'आवनो बानायनाय र' गोरगुलायबाय बे गुन्द्रुकआबो जोंहा न'आव बानायनाय बे जाहैबाय आनि नों मा खालामबाय थायो एकदम फिसाजो बिराद डिस्टार्ब माबा मबाइल केमेराखौ होथेबाय दङ बे जाहैबाय जोंहा न'आवनो बानायनाय जेब्ला माने लाइफोरा बोराय जायो नोंथांमोना गारनाङा बेखौ माने नोंसोरो मोजां फोराननानै बयामाव सोनानै दोननांगौ माने फार्स्ट टाइम जेला माने लाइआ रानबाय जेनेबा राबाय बेथ' जाजाला बेखौ माने नोंथांमोना गारनाङा बेखौ मोजां जेनेबा लाबोदो लानानै मोजां बिदिनो गोलाव गोलावैबो फोरानजायो बा एसे दानफ्लेनानैबो फोरानजायो साफा सुनानै फोरानदो फोराननाय ओमफ्राय मोजां रानबाथाय बथलाव बा बयामाव सोना दोनदो जेला ओमफ्राय बयामाव सोना दोनबा जुदि बार सार जेला हाबा नङा होमबा हारसिंनो मालाय मोजां रानसिमलांबाय ओमफ्राय बिनि सेनानो एसे आलादा जायो माने ओमफ्राय नोङो बिदिनो सोबजोंबो जानो हायो नोंनि खोथा आरो सोरबाया माने सेनखौ सोरबाया मोजां मोनाबो जानो हागौ खिन्थु आङो जों जाग्राखाय माने मोजां मोनो आरो सोरबाफोरा माने ट्राइ खालामनायनो हागोन बेनिखायनो जोंनि जायगायाथ' एकदम नेपाल गामि खाथिखा नालाय ओंखायनो जों माने बिसिनिफ्राय माखासे नलेजखौ लादों आरो सोरबाया माने हायावबो फबना दोनो खिन्थु हायाव फबना दोननायाबो जायो खिन्थु जोङो माने मा जायो दानिया बथलाव जोङो बारा बुरजा बानाया नालाय बिदिनो बथलथाम बथलब्रैसो बानायो आरो बयामाव बेयाव जों सोनानै दायो मास मोनसेयावनो जाबाय जोंना मास मोनसेयावनो जाबाय आरो जोंनि खिन्थु गोथाव जायो सोरबाफ्रा जुदि ट्राइ खालामबा ट्राइ खालामनो हागोन आरो बेल' नङा मुला बेदरखौ बानायनो हायो जेला माने मुला गुफुरानो जा गोजायानो जा जेला जाजाला जेनेबा राबाय रानायाबाथ' जाजाया नालाय बाया बेखौ माने मोजां हानानै फोरानदो मिहि हानानै थिग बिदिनो माने बयामाव बा बथलाव सोनानै दोनबानो बे माने बेनो गुन्द्रुक जाबाय आरो माबा माने हायावबो फबना दोनजायो हायाव फबनानै जेनेबा मोजां खाथेनानै आरो गोदोनिफ्रा माने हायाव फबोमोन दानाथ' माने बथल बायदिसिना देर मोनग्रा जाबायना दाना माने हायाव फबला बथलावनो बानायसै नों एनि सोबजोंबो जाजायो माने आलु बिदैबो जाजायो ओमफ्राय जोङो आलुखौ माने भाजाबो जाजायो माने बिनि सेनानैसो आलादा जायो माने ओरैबायदि गोथाव जायो नोंथांमोना जुदि बानायबा ट्राइ खालामनो हागोन आं बेखौनो दिनै जानानैबो नोंथांमोननो खोन्थाबाय बे जाहैबाय जोंनि हरनि माने जानाय आदार जाबाय बिदिनो जों दिनै बोथिसे मोजां जाबाय बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो सोरबाफ्रा जुदि आंनि चेनेलखौ दिनैसिम नायनानै सोरबाफ्रा जुदि साबसक्राइब जुदि दासिमबो खालामाखैबा थाबनो साबसक्राइब खालामना हो लोगोसे आं बिदिनो मोजां मोजां माने कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायबाय थानो हायो लोगोसे नोंथांमोननि सापर्टआव आं दिनैसिम बेबायदि फैनानै भिडिअ बानायबाय दङ आरो नोंथांमोना आं हाजासे सापर्ट खालाम इयुनावबो आं बिदिनो माने मोजां मोजां कन्टेन्ट लाबोबाय थानो हायो ठीक আছে लोगोफोर बिदिबा गुड नाइट दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय अके बाय बाय पार्ट 3 में चॉकलेट की स्टोरी आप देखिए आगे ओए टेडी आज तुझे मैं भेज रहा हूँ अपनी बेबी के वहाँ समझा ना अब चल